न'आ एकदमबारे ओइ दुगैग्रा माबा दै माबा राननायखौ बेयावसो गायदों। एकदम गोजौ गोजौ जाजोब्बाय बिमाबो सानसेजोंबो हाबावगोन हायालै इमान रोजा हाग्रा। आया खुमब्राया नाय जा साइज माबादों बिजौआ फिथाइ थायगोन नालाय लागाय न'आव माथो बांहा सिङा बायदिसो। लागाय खामसालियाबो एरख्लाजोबनायसो। सालदे ओइ आवजार बिबारा नायफैलाय आवजार बिबार नामा सोरबा खानानै बोलालाजोब्बाय सोरबा खानानै बोख्लायजोब्बाय इनै बेयावबो हाबनांगौ ओमफ्राय बाथौआव बे बाथौखौ माथो माबायाव गालाङो इयावसै आदाना दुब्लि आवगाव गोगोम समायना समायना हाब्रु जाजोब्बाय मोनजोब्बाय हाया। न'आबो नै इथिंजाय नेटफ्राबो गोलैलाजोब्बाय गयाबो हाग्रा दुजोब्बाय। लामाथ' एकदमबारे हाग्रा गेजेरनि बायदि जाबाय। बिथाङा नै सिखा खंखाइनि लेदारा